right. Our land. All right. Our land. All right. We want justice. We. We want justice. We our land. All right. Our land. All right. Tiniha. Tinisason. Tiniha. Tinisason. Tiniha. Tinisason. Tiniha. Tinisason. Tiniha. Our land. All right. Our land. All right. Our land. All right. Our land. All right. Bisaje dewa mano justice maro nai. Maro nai. Bisaje dewa mano justice maro nai. Maro nai. Tiniha. Tinisason maso nai. Maso nai. Maso nai. We want. Maro nai. Bisaje dewa mano phasi maro nai. Maro nai. Maro nai. Bisaje dewa mano utanai rakta phasi maro nai. Maro nai. Maro nai. Ai ka tawai tole nai. Tole nai. Tole nai. We want justice. We want justice. We want justice. We अब थांनाय 21 तारिखआव जे नागरिक सुरक्षा मंच तेरो मिजु कन्वेंशन बरक जे बन खाय स्टार्ट खायनाय जे चिनि ताखु खरकसा जे फायर डिपार्टमेंट चाकरी खायनाय लेट बिश्वजित देबरमानो जे बरक जेबाबे बर आक्रमण खायनाय जे बुथारखा आबुनि प्रतिबादेर बा आबुनि जों एगेन्स्ट खायनाय तिनि सारा त्रिपुरा बेपि जों तिनि अमुक स्टाइट याकेबा जों सेंथुंमा कर्फ्यू खाइ दंगो आबो जतो जागा तिनि पिकेटिंग चलि दंगो तिनि आबो हाइकिनो जों तिनि फुंनि 6टानि सिमि 6:30 जरा तिनि बन्स बा याकेबा कर्फ्यू स्टाइट दंनाय गाबोनि बांगै तिनि जे ताबो जे कर्फ्यू याके बन चिनि पीसफुली तंगनाय कारण जों डेमोक्रेसी सिस्टेमाव पीसफुली बाबेनो जों आबो जों खाइ दंगो खाइ थांनाय आबो हाइकिनो सारा त्रिपुरा थुं जागानो केम्प मो खाइजाक आबो हाइनि बांगै जों तिनि जतनो जों अर एलकाबाची जतो जों पीसफुली बाबे जों ओ जे तिनि स्टाइटनो सक्सेसफुल खाइनि बांगै जों आह्वान खायो ते आं विशेष के हामबायमारगो चिनि जे डिफेन्स तंगनाय बा चिनि जरा मगो तंगनाय रखना बाहायनो बरनि सहजुगिते बाय जतन चुबाय तिनिनो ओ जे स्टाइट याके बन कर्फ्यू नो सक्सेसफुल खायने बांगै आं चिनि टिपेप निंगै ते टिपेप जंपु डिविजननि एजिया संगिने आं जतन आह्वान नारगो हामबाय।